সুভাষ দত্ত आसिक चराते बरम गनां मोजां दीपंकर दास सेल मैनेजर BPCL रिपाय लेखा ताबुक निबेचेबु डेपुटी CEM बरम गनां मोजां अनिमेश देवबर्मा उंगे खेबा मान थपि गावनाय जत बरदनि बागै ताबु थक तनि मानि ते केसा थाइदो जेंसायरुआनो थाइदोहाय अटोनोमास सृष्टि enter the Betang yawi, three kigalai punu yawi, chini tiprasada pani shikra no. Bono bo bishama subai runai, kami amta ni bo bishama subai runai, dab hana bo bishama subai runani bagai. षड्यंत्र खायदोंगो जों वानामा सिंजा त्रिपुरा हास्टेव त्रिपुरा राज्य एक्स कंट्रोल सोसाइटी नि जे रिपोर्ट 100 जन त्रिपुराओ 24 বছর বয়স নিসিমি 35 বছর বয়স इंजेक्शन नानाय रक ड्राग्स नानाय रक साबो साबो तिखलाय नाय माने 197 जन चिनि त्रिपुरा साबसा तेमो मानव सिंजा विशाल अशांति खायदोंगो पारावो खरकसा आमतायो खरकसा चिनि सिग्रारो गोबांबा बेजुआ जरावो यारबाय बांदर बाय थांनामेन फायलामानि जरावो हयतोबा लामा करबै म हामिया लामाओ हिमतम खाना बिनि नगो कामिओ बुसुक अशांति इंगैदं अबनो बसुम खेलमान नारगलायनाय अबनो खेल नारगनानि बागै कोनो राजनीति बदल हाबना नांगिया कामि खुंसा आमचाय कायसा महला कायसा जत सिक्रारो अक्रारो बुरि बसारो जुट के बासा लाखिया हंकाय जों बनो गासै मानाय जे जाय होक आंनि बुसानि समान बिशु अर नरमनि चुबासु मायाखाय बर' पेट्रलियाम एजेन्सि खुलुकमाया अबनि बागै एलाकानि तामुंनाय बुंथि इंनाय समाव गंनो सालिया आं बिनि बुसकांगो तेबो साक्सेस जोंथ' हनै ईश्वरनो दुबायि तेवैसा हायनो हाय नरक सातमा आसुक दंगायदोंनो खाकसं ताखु गाहाम बुखु गाहाम संनो पाइफ्लाया खाजानि हामबाय ताइचिबाय याफोरै आं गंनो मुथाका